नै लोगोफोर फिसौफोरखौ स्कुलाव लाबोदोंहाय बिराद अखा हाहां हाहां नै स्कुला बासआ गुरुकुलाव फिसौआनो साथामखा गाखोबायना गाखोबाय थांबाय दसे उनाव फुजायाव थांसै जों दा गंगासिना मेलायाव थांनो नागिरबाय लोगोफोर जों दा साम्फा मोनफैबाय लोगोफोर फुजायाव सफैबाय जोङो नै लोगोफोर फुजाया नै दुगैखांनानै जोङो माबा जानो फैबाय जुलाफि मेलायाव जोंनि माबायाव चिरां डिस्ट्रिक्ट साम्फा चिरां क'क्राझार बर्डार बियो नै बिराद मानसि जादों हाबफैबाय मेलायाव साम्फा दैनि सेराव बे मेलाया नै गेटआ बिराद डेन्जार बिहिर जाखादों नै बिराद बरियाखा नै बाब दै सेराव थांसै दे लोगोफोर मन्दिरबो दङ बेवहायनो थांगासिनो आयु थरमुसा डेन्जारखाहाय बिराद मानसि जादों कभिड-19 थाखाय 2 बोसोर जाबायमोन जायैया देग्लाय जाफिनबाय मेला जाबाय थाखायो बेवहाय फिसौफ्राबो गैयामोन ना स्कुलाव थांजोबनाय बरियाथार गासिबो डेन्जार बैथिंसो दुगैयोना जोङो बैथिं